हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे जोबोद गोनां मिथिनानै थानो गोनां बाथ्रा शेयार खालामफानो नागिरदों आरो बे खौराङा दा बावैसो जोबोद गोसारगासिनो दङ नेशनेल आरो इन्टारनेशनेलनि लेभेलाव। नोंथांमोनहा जायफ्रा नायदों बुजिनो हाबाय जानो हागौ जे नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों जे गोलाव 2 बोसोरफ्राम सिगांनिफ्रायनो जोंनाव कर'ना भाइरासनि गिलु बालु गाग्लोबनायजों जोंनि थासारिया जोबोद गाज्रि जालांदोंमोन, नाथाय आथिखालाव एसे थाजिमाव फैबाय। दा बेखौ जों बयबो गोदानै बुंनांगौ गैया, साफ्रोमबो मिथिखागौ। दा बेबायदि समावनो गोदानै मोनसे मांकि पक्स जिहेतु बेराम, जिउसानि बेराम, बियो जोबोद गोसारगासिनो दङ होनदों आरो मुलुगखौ जोबोद गिख्रंथाव खालामहोगासिनो दङ। बे मोनसे मांकि पक्स भाइरासजों सोमजिनाय मोनसे बेरामा आरो बियो जेराव आथिखालाव मोन 20थानिबो बांसिन हादरफोराव दा गोसारगासिनो दङ होनदों, जायफोरखौ नुनानै दिनैसिम मुलुगाव जोबोद गिनाया सोमजिखांदों। दा नोंथाङाबो बेखौ नेशनेल आरो इन्टारनेशनेलनि निउस नायदोंबा नोंथांमोनहाबो मिथिखाबाय जानो हागौ, आरो जुदि नोंथाङा मिथियाखैबा दिनैनिफ्राय बे खोथाखौ बुजिना लानो हानाय जागोन। दा बे भिडिअ'आवनो बिनिनो दिनै निउस 18 इन्डिया खौरां बिजोङाव फोरमायनाय मोनसे रिपर्टखौ नोंथांमोनजों लोगोसे बेवहाय शेयार खालामनाय जादों। दा लोगोफोर, मांकि पक्स बेरामा आथिखालाव जोबोद गोख्रैयै बांबोदों। बे खोथाया सैथो। दा गासै बियो 20था हादरफोरनिबो बांसिन हादरफोराव गोसारबाय होनदों, जेरै गिदिर गिदिर हादरफोर जेरै आमेरिका, बेलजियाम, ब्रिटेन, अस्ट्रिया, डेनमार्क, अस्ट्रेलिया, UAE, इटालि, फिनलेन्ड, फ्रान्स, जार्मानि बायदि बायदि हादरफोराव बियो जोबोद गोख्रैयै बारायदों आरो गोबां केस मोननाय जादों होनदों। दा मोजांनि खौराङा बेदि भारताव दासिमबो बेबायदि बेरामि मोननाय जाथ'वाखै आरो मोनथ'वाखै। दा बेनिखायनो खौरांनि बादिब्ला ICMRनि साइन्टिस्ट अपर्न मुखार्जी बिथाङा भारतनि मानसिफोरखौ आरो भारताव बायजोआव थाहैनाय आरो भारताव फैगोन मानसिफोरखौ सांग्रां खालामनानै बुंहरदों होनदों जे जाहाथे गावबा गावखौनो जाहाथे सांग्रां खालामनानै लायो आरो भारताव फैनाय समाव गावबा गाव नायबिजिरनानै लायो, जाहाथे आरो सिम्पटमफोर मोनोबा एबा माबा मोनसे लैखोन जायोबा मोनदोंबा बिथांमोना गावबा गाव फोरमायनानै लायो, जाहाथे गावजों लोगोसे हादरनि सुबुंफोरखौ बासायनो थाखाय। दा बेखायनो बे बाथ्राखौ बिथाङा दिनै जाय खौरांनि बिजोङाव बुंदों होनदों। बिनि अनगायैबो आरोबाव मिथिनो गोनां बाथ्रा दंबावो दि बियो मा रोखोमै जायो एबा माबायदि लैखोन दङ। दा बिनि सिगां नोंथांमोनहा मिथिना लानो गोनां दि बे मांकि पक्स बेरामा नाथाय गोदान एबा देग्लायसो जानाय बेराम नङा होनदों। बियो गोलाव बोसोर सिगांनिफ्रायनो बियो सोमजिखादों, आफ्रिका हादराव बियो जाबाय थाखादों होनदों। नाथाय बेयाव सोमोनांथाव बिसोर दा बेबायदि स्पिडै मोनफ्रोमबो गुबुन गुबुन हादरफोराव बारस्लायलांनाया बै समाव जायाखैमोन एबा सिगां बोसोरफ्राव जाबोआखैमोन होनदों। नाथाय बे बाराव गासै 20थानिबो बांसिन हादरफोराव गोसारनायासो बयखौबो सोमोनांहोनाय खालामदों होनदों। दा बिनि थाखायनो बयखौबो सांग्रांथि खालामनानै बुंनाय जादों। दा मांकि पक्स भाइरासनि बेबायदि बेरामनि लैखोनफोरा माने बिगुरनो मानलुनाय, लोमजानाय, सिथर बेरनानै दोलाबनाय बायदि रोखोमनि जानो हागौ होनदों। नाथाय बे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव जोबनायाव बुंनो नागिरदों जे जाहाथे नोंथांमोना सन्देह आरो खाब्रायनाय लाया, आरो मानो होनबा बे बाथ्राखौ खेबसे बुंबावदों जे जोंनि भारताव दासिमबो बियो जायाखै आरो फैथ'वाखै, आरो जायोबा बिथांमोना भारतनि खौरां बिजोङाव होखागोन आरो जोंबो जा हायो शेयार खालामनो हागोन। दा बेखायनो माबाफोर नोंथाङा गोरोबनाय बादि मोनदोंब्ला बेखौ नोंथांमोना घाबरायनो नाङा आरो बेखौ नायबिजिरनो नांगोन, साननो नांगोन, जाहाथे सन्देह खालामा। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव जाहाथे पेनिक एबा घाबरायनाया जाया, बार बुंगासिनो थादों। दा बेखौ जास्ट नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय शेयार खालामफानाय जादोंमोन, आरो नोंथांमोनाबो नायनो हानाय जागोन। डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थानानै नायनो हानाय जागोन। गोजोन्थों।